दिनै बियो तामुलपुर कनस्टिटुएन्सियाव जोबथा बिसायख'थिनि फोसावनाय मेल आरो बेवहाय आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बाहागो लागोन आरो जि दरं उदालगुरि समष्टिनि बिसायख'थिनि जि फोसावनाय हाबाफारि बे 99% जोबलांबाय आरो दिनै चिफ मिनिस्टार बिथाङा बेयाव फैनायनि उनाव बे 100% जागोन आरो नैबे बिसायख'थिया जोंनि थाखाय जोबोद मोनसे मोजां बिसायख'थि बेवहाय बिजेपिनि फ्राय दैखांजानाय एनडिएनि बिजाथि दिलीप शइकिया बिथाङा जोबोद माखासे भट मोननानै देरहासार जागोन आरो दिनैनि अंकखौ नायोब्ला 4 लाखनिख्रुइ बांसिन भट मोननानै दिलीप शइकिया बिथाङा देरहासार जागोन। दा नैबे गुबैयै बे देरहासारनायनि थाखाय जोङो साबायखर बावनो सानो जे जोंनि प्रधानमन्त्री नरेन्द्र मोदी बिथांनो आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनो थांनाय समाव जि गोजोनखौ गायसनबाय मोजां थासारि मोनसे लाबोबाय आरो हारि माहारिफोरनि गेजेराव जि खौसेथिखौ लाबोबाय बिनि थाखायनो बेबायदि मोनसे मोजां थासारिखौ मोननो हादों आरो जोङो दरं उदालगुरिनि बर'जों लोगोसे गुबुन गुबुन हारिया बयबो खौसे जादों जे नैबे बिसायख'थियाव जेरैखि जाया दिलीप शइकिया बिथांखौ देरहाहोनानै नरेन्द्र मोदी बिथांखौ आरोबाव गोख्रोङै भारत हादरनि खामानि मावनो थाखाय मदद होनो थाखाय जेबो गैया ना हाग्रामा महिलारिया मायबा होनो हायो ना दाननो हायो बेखौ भारत सरकारासो खालामगोन आरजिआइआसो खालामगोन हाग्रामा महिलारिया बेबायदिनो उल्थां फाल्थां खोथा बुंनानै जोंनि हारिखौबो खहा खालामो आरो मालाय हारिखौबो थगायो। जिहेतु बिथाङा फोरमायदों नरेन्द्र मोदी अमित शाह बिथांमोन फैबाबो जेबो बिपिएफखौ जेबो खालामनो हाया बेखौ नरेन्द्र मोदी अमित शाहनि गोनांथि गैया बिपिएफआ ओरैनो गैया नेक्स्ट इलेक्सनाव बिपिएफनि नांगोलनि सावगारि लानानै इलेक्सन गेलेनो रावबो मानसि नागिरना मोननाय